खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबि बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो मोनसे फिसा जाथायखौ लानानै फिन सासे बर' सुबुङा गुबुन हारिनि सुबुंजों बुथारजाबावबाय बाक्सानि सिमला धेमथेमायाव मानिक बर' मुंनि सुबुङा खास्रि बिस्रियै गोबौ हाथियारजों गुबुन हारिनि सुबुंनि आखायाव जिउ खोमानो गोनां जाबाय बुथारग्रा बिसि फिसायखौ पुलिसा एरेस्टबो खालामबाय फिसायनि मुङा मनरन्जन दास आरो बिसिनि मुङा चन्दना दास मोनसे फिसा जाथायखौ लानानैनो बे बुथारनाय जाथाया जानो मोन्दों फोरमायथिनाय बायदिब्ला ना हमनायखौ लानानैनो बे जाथाया जानो मोन्दों जेनि ना खावदों होननानै मानिक बर'नि उन्दै फिसाज्लाखौ मनरन्जन दास आरो बिनि बिसिया गाज्रियैनो बुग्लिदोंमोन उन्दै फिसाज्लाया नाखौ लाङाखै आरो दैयावबो ओंखाराखै नाथाय गुबुन सानै उन्दै गथ'साफोरखौसो दैयाव ओंखारनाय नुदोंमोन जानो हागौ बिसोरनो नाखौ लानानै थांदों होननानै मनरन्जन दास मोननो गोबां फोरमायसेयावबो मनरन्जन दास मोनहा मानियाखैमोन आरो मानिक बर'नि उन्दै फिसाज्लाखौ गोबां गाज्रियै बुग्लिदोंमोन मानिक बर'नि उन्दै फिसाज्लाखौ गाज्रि बुग्लिनायखौ लानानै सावरायनो थाखाय मानिक बर'जों लोगोसे बिथांनि देरसिन फिसाज्लाया मनरन्जन दासनि न' थांदोंमोन बेयावनो मनरन्जन दास आरो नखरनि सोद्रोमाफ्रा मानिक बर' आरो फिसाज्लानि सायाव जाय जेरै हागौ एरै बुदों लावथिजों गोफार हाथियारजों जाय जेरै हागौ एरै बुग्लिदों जायनि जाहोनाव मानिक बर'आ जिउ खोमानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों जाथायखौ लानानै नखरनि सोद्रोमाफ्रा खुद्रियो दाय गैयै सुबुंखौ बेबायदि खास्रि बिस्रि बुथारनाय जाथायखौ लानानै थार बिजिरनाय नांगौनि थाखाय दाबि दैखाङो नखरनि सोद्रोमाफोरा बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा शिबसागर आरो नाजिरायाव मैयानि सानाव दावबायहैदों दैबानाजों भुगिनांनाय सुबुंफोरखौ खौरां लाहैदों आरो बिथांमोननि जेंनाखौ खोनासंहैदों बिथांजों लोगोसे बिटिसिनि एमसिएलए इएम आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय गासै 104नि मोनसे हानजाया थांदों शिबसागराव दैबानाजों भुगिनांनाय सुबुंफोरखौ नावजों थांनानै खौरां लाहैनायखौ बरायदों शिबसागरनिनो एमएलए अखिल गगৈ बिथाङाबो आरो बे खैफोदनि समाव दुखुथिया सुबुंफोरजों गसंफाफैनायखौ लानानै बिथांनिसिम साबायखरखौ जासियो पिएम बिथाङा भट बिनो थाखाय बेयाव फैयो नाथाय दैबानानि समाव बिथाङा फैयाखै नाथाय हाग्रामा महिलारिया भट बिनो थाखाय फैया नाथाय बे खैफोदनि समाव बेयाव फैदों होननानै बिथांनिसिम साबायखरखौ जासियो फोरमायथिनो गोनांदि हाग्रामा महिलारि बिथाङा दुखुथिया सुबुंफोरखौ खौरां लाहैनायजों लोगोसे 10,000 बिसना सादर 10,000 मुस्रि 10,000 ब्लिचिं पाउडारनि पेकेट आरो 10,000 पेनेल गावजों लोगोआव लानानै थांफादों आरो भुगिनांनाय सुबुंफोरनो राननानै होदों गावनि आखाइजोंनो राननानै होदों हाग्रामा महिलारि बिथाङा बेल' नङा दैबानाजों भुगिनांनाय गंनै गंथाम गामियाव रिहेबिलिटेसन होनायनि रादायबो होयो आरो 13 किल'मिटार माथावरिखौ सरकारजों सावरायनानै बानायनानै होनो थाखायबो खोथाखौ होयो हाग्रामा महिलारि बिथाङा शिबसागर बियाबा हाग्रामा महिलारिनि अदेबानि बिटिसिनि बियाब नङाब्लाबो खैफोदनि समाव सुबुंफोरजों गसंफाफैनायखौ लानानै गोजोननायखौ फोरमायथियो एमएलए अखिल गगैआ आरो सासे ट्राइबेल दैदेनगिरि हिसाबै गासै आसामनिनो बिबान लानानै जाहाथे बिथाङा खामानि मावलांनो हायो उननि समाव बेनि थाखाय आसा फारिनायखौ फोरमायथियो बड'लेण्ड एफसिआ 3-0 स्करजों FC1 हानजाखौ दुरान्ड कापआव फेजेननो हादों गुवाहाटीनि इन्दिरा गान्धी एथलेटिक स्टेडियामाव जानाय दुरान्ड कापआव बड'लेण्ड एफसिआ FC1 हानजाखौ 3-0 गलाव फेजेननानै गोख्रों गेलेनायनि मोनसे हानजाखौ मैयानि सानाव दिन्थिनो हादों फोरमायथिनो गोनांदि बड'लेण्ड एफसिआ FC1 हानजाजों गेलेनायनि सिगां नर्थ इस्ट एफसिजों गेलेदोंमोन जेराव बड'लेण्ड एफसिआ नर्थ इस्ट एफसिनि आखायाव गाज्रियैनो जेननो गोनां जादोंमोन बे जेननायनि उनाव बड'लेण्ड एफसिखौ मदद होग्रा रोजा रोजा सुबुंफोरनि गोसोआव दुखु मोननाय दंमोन नाथाय मैयानि सानाव बड'लेण्ड एफसिआ गोख्रों गेलेनायखौ दिन्थिनानै फिन मददगिरिफोरनि बा सापर्टारफोरनि गोसोखौ देरहानो हादों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा मुख्यमन्त्रि निजुत मयना आसनि 2.0 आरो मुख्यमन्त्रि निजुत बाबु 1.0 आसनिखौ बेखेवनानै होबाय गुवाहाटीनिफ्राय गिबि मन्त्रि बिथाङा बेखेवनानै होबाय आरो गिबि मन्त्रि बिथांजों लोगोसे गुबुन गुबुन दैदेनगिरिफ्राबो दाब दाब जायगायाव बेखौ बेखेवनानै होबाय बेखेवनाय हाबाफारियाव फरायसाफोरनो बेफोर बिथांखिनि थाखाय फर्मबो राननानै होनाय जादों मोननै बिथांखिनि गेजेरजों फरायसुलिफ्रा गोबां मदद मोननो हागोनखौ फोरमायथियो गिबि मन्त्रि बिथाङा बे मोननै बिथांखिखौ बेखेवनानै होनायजों लोगोसे दैबानाजों भुगिनांनाय सुबुंफोरनि थाखायबो माखासे सुबिदा होनायनि सायावबो फोरमायथियो शिबसागर आरो चराइदेव जिल्लायाव थानाय हायार सेकेन्डारिनि फरायसाफोरनि बेंक एकाउन्टआव 1,000 राङै होनाय जागोन होननानै फोरमायथियो ग्रेजुवेट
फार्स्ट इयार सेकेन्ड इयार आरो थार्ड इयाराव फरायनाय फरायसाफोरनि बेंक एकाउन्टआव 3,000 राङै सोनानै होनाय जागोन। पोस्ट ग्रेजुएटआव फरायनाय फरायसाफोरनि बेंक एकाउन्टआव 5,000 राङै होनाय जागोन होननानै फोरमायथियो। बेजों लोगोसे जायफोर फरायसालिफोरा गाज्रियै खहा जादों बेफोर फरायसालिफोराव 2 लाख राङै होनाय जागोन आरो जायफोर फरायसालिफोरा बांसिन गाज्रियै खहा जादों बेफोर फरायसालिफोराव आरोबाव रांनि अनसुंथाइ होबावनो थाखाय सार्भे खालामनाय जागोन बा नायबिजिरनाय जागोन होननानै फोरमायथियो। सारअन्थाइ गावनायजों जोलुर गेलेग्रा सासे सुबुंनि जिउ खहा। जोलुर गेलेबाय थानाय समावनो हरखाबै सारअन्थाइया गावदों, जायजों सासेया जिउ खोमानो गोनां जादों आरो गोबां गेलेगिरिफ्रानो जोखोम जानो गोनां जादों। खोला थाइलेन्डआव थानाय शान्ति पाप स्टेडियामाव गलक एफए काप जाबाय थादोंमोन। बेयावनो फुटबल गेलेबाय थानाय समावनो हरखाबै सासे गेलेगिरिनि सायाव सारअन्थाइ गावदों, जायनि जाहोनाव अर जोंब्लावनायजों जिउ खोमानो गोनां जादों सासे गेलेगिरिया। गेलेगिरिया 24 बोसोर बैसोनि साफवाना आवे होननानै मिथिनो मोननाय जादों। लोगो लोगो हायाव गोग्लैनानै जिउ खोमानो गोनां जादों बिथाङा। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।